खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय एबा मिथिजानाय गागि फावखुंगुर एबा एक्टर फैलाव बसुमतारीनि दिनै रुंसारि जानाय सान। थांनाय 2025 मायथाइनि 22 एप्रिल खालार थामहिनबा दिनैनि सानावनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारीया हरखाबै बे बुहुमनिफ्राय जानगार जानानै थांदोंमोन। दिनै बिथां फावखुंगुरनि थैनाय सान। मख'नो गोनांदि थांनानै थानाय समाव बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोबां नागारनो हायै बिहोमा होनानै थांबाय आरो बर' सावथुनखौ जौगानाय फारसे लाबोनो हादोंमोन। गुवाहाटीआव सोमजिनाय आर्टिफिशियेल दैबानाया गासै गुवाहाटी ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बेबादि समावनो थांनाय रबिबाराव गुवाहाटी मालिगावआव पायलनाथ मुंनि सासे आइजोनि गिख्रंथावै आर्टिफिशियेल दैबानानि जाहोनाव जिउ गोमानायनि सायाव हादोरसा सोरखारा गोजौ थाखोनि नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागायबाय। बे बाथ्राखौ हादोरसा सोरखारनि गाहाय नेहाथारि डक्टर रबि कटाया मिथिहोयो। मंगलबारखालि गुवाहाटीआव खौरां बिजोंनि सिगाङाव डक्टर रबि कटाया बुङोदि दैबानानि थासारियाव आइजोआ लांदां मेनहलाव गोग्लैनानै जिउ गोमादोंमोन। बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनो बिथोन होनाय जादों। सोरनि सांग्रांथि गैयैनि थाखाय बे जाथाया जादोंमोन बेखौ मिथिनो थाखाय मोजाङै नायबिजिरनाय जागोन। नायबिजिरनायाव सोरखौबा दायनिगिरि मोनोब्ला दायनिगिरि हेंथायै राहा लानाय जागोन। मेडियानि सिगाङाव आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावोदि बे बाराव गोबां अखा हानायनि जाहोनावनो गोबां जायगायाव दैबाना सोमजिदोंमोन। मैया जों गासैबो बिफानफोरजों सावरायदोंमोन। जों मोनसे मावबिथांखि बानायदों जाहाथे इयुनाव बेफोरबादि थासारि सोमजिया। बबेयाव मा खामानि आद्रा दं बेनि सायाव सावरायनाय जागोन। पुनेयाव खामानि मावहैनानै न' फारसे फैफिननाय रतना बसुमतारी 36 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि न'खराव सफैफिनबाय। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सेसापानि गामिनि रतना बसुमतारी जाय 36 बोसोर बैसोनिमोन। बिथाङा पुनेयाव श्री गणेश कम्पानियाव खामानि मावनानै थांनाय 10 खालाराव न' फारसे फैनो होननानै गारि गाखोबोनायावनो लामा ससेयाव गारि लाखिनायाव ओंखारफ्लांनानै आन्दायनानै थाबोदों होनना खौरां मोननायलाय थांनाय 20 एप्रिल खालि रादाब बिजोङाव फोसावदोंमोन। नाथाय रतना बसुमतारीया नाइट सुपार गारि गाखोनो बानानै लामा ससेयाव गारिनिफ्राय ओंखारना थाबोनानै ट्रेनजों फैदों होनना फोरमायो रतना बसुमतारीया। फेग्रा मुवानि हेंथायै काछार पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। सेनियर एसपि सन्जीब सयकियानि दैदेननायाव सिलचर रामनगर बाइपासाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि फेग्रा मुवा बोखांनो हादों। मिज'रामनिफ्राय फैनाय गंसे बलेर' गारिखौ नायबिजिरनायाव पुलिसा गारिनि थाखोमानाय कम्पार्टमेन्टनिफ्राय हिर'इनजों बुंफबनाय मोन 39 बाक्सु साबोन बोखांनो हादों। बाक्सुनिफ्राय गासै 452 ग्राम हिर'इन बोखांनो हायो। जब्द खालामनाय हिर'इननि बाजारनि बेसेना खमैबो 23 मिलियन रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सन्देह खालामनाय जायोदि हिर'इनखौ खाथिनि रायजो मिज'रामनिफ्राय काछारनि गेजेरजों गुबुन हादोरसाफोराव जगायनो थाखाय बिथांखि लादोंमोन। बेराफारसे ड्राग्स जगायनायनि दायाव सानै सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरा जाबाय सिलचरनि निउ बाजारनि फहिम आहमेद बुरबुयान आरो गबिन्दपुरनि नैथि बाहागोनि हनीफ आहमेद लास्कार। फारसेथिं पुलिसा फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानाय रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां MZ01F6064 गोनां गंसे गारिखौबो जब्द खालामो। हमजानाय सानै साप्लायारनि सायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। दिनैनि साना भारत हादरनि जारिमिनाव मोनसे गोसोखांजाथाव जानानै थानाय सान। जानो हागौ गोबाङानो दिनैनि दिन एबा दिनैनि सानाव पहलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन बेखौ गोसोआव दं जानांगौ। मख'जाथावदि थांनाय 22 एप्रिल 2025आव जम्मु काश्मीरनि मिनि सुइजारलेण्ड मुङै मिथिजानाय बेशेरन बेल्ली एबा बेशेरन हायेनावनो इस्लामिक उदखारिफ्रा सा 26 दाय गैयै दावबायारिफोरखौ धोरोम आरो हारिखौ सोंथि खालामनानै खास्रि बिस्रि गावथारदोंमोन। बे जाथायखौ लानानै दिनैबो बै सानखौ गोसोखांनानै गोबां सुबुंफ्रा समाजारि बिजोङाव फोसावदों, दुखु मोननाय फोरमायदों। बेबादिनो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदियाबो गावनि ससियेल मिडिया एक्सआव गोसोखांनानै पस्ट खालामदों। राजनाथ सिंहआबो खालामदों। बेबादिनो गोबांथार गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा समाजारि बिजोङाव फोसावदों। मख'जाथावदि पाकिस्तानी उदखारिफ्रा काश्मीरनि पहलगामनि बेशेरन हायेनाव
सा 25 भारतारिफोर आरो सासे नेपाली दावबायारिखौ गास्रि बिस्रि बुथारदोंमोन। बेबायदि मुगैथाव बुथारनाय जाथाया दिनैनि खालारखौ लानानै 1 बोसोर जाबाय। बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि ददेरे बर'आ देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि सावथुन मुलुगनि जाखांफु महरगिरि एबा फावखुंग्रि ददेरे बर'आ एबा बिथाङा बिखारनि हार्ट नारथाइजों मोगा-मोगि जानांनानै गुवाहाटी नोगोरमानि GNRC देहा फाहामसालियाव दासान्दि फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। आसा खालामो बिथाङा जाहाथे थाबैनो गोग्गो देहा मोननायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव फिन सिगांनि समाव जिबादि हाबा मावबोदोंमोन बेबादिनो आरोबाव मावलांनो खाबु मोनथों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।